to Sumi Basmata channel Sumi Basmata channel sa nagtamon gasikebo faraयबाय so लोगोफोर दिनै नोंथांमोननि सेराव फिन मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आङो एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना थामलाइनखौ नुनानै एसेबाबो हमदांनो हादों मानि सायाव भिडिअ लाबोदों so लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय मागिनाय एबा बिनाय एबा खावलायनाय लोगोफोर नोंथांमोन गासिनोबो आङो खावलायो एबा नोंथांमोन गासैनोबो आङो मागियो जे जोंनि बर'निनो फिसा Nobojit Narzary Immediately Little Masters Seasons 5 माने टप फाइनालिस्टआव सहैनो हाबाय so लोगोफोर जोङो दा बेखौ विनार बानायनो थाखाय जोङो भट हरनांगोन आरो लोगोफोर नोंथांमोना प्रायानो मिथिखागौबो जानो हागौ Nobojit नार्जारीनो भट सोलिबाय थानांगौ नाथाय आंनि बायदिब्ला बांसिनानो मिथियाखैबो जानो हागौ मानो होनबा दाब दाब जायगायाव दैबाना जानानैहा कारेन्ट गैयै बा दैबानायाव जोबोद खहा जादों मानसिफोरा ओंखायनो मोनथिस्लाबाखैबो जानो हागौ स' लोगोफोर आं Nobojit नार्जारी फंबायनो भट होनाय समखौ खोन्थाना होनि सम आरो डेटखौ 19 जुननिफ्राय 23 जुनसिम जागासिनो दङमोन so लोगोफोर नोंथांमोना जुदि भटखौ होआखैब्ला Nobojit नार्जारी फंबायनो अन्नानै प्लिज इमिडिएटलि दानो माने आं नाम्बारखौ बुंना होनि नोंथांमोननो बे नाम्बारानो जाहैबाय 9152915246 बे नाम्बाराव थांनानै प्लिज अन्नानै मिस कल हरैथां लोगोसे लोगोफोर अन्नानै लोगोफोर स्क्रिनाव नुनाय नाम्बाराव थांनानै मिस कल होयोबानो जाबाय प्लिज इमिडिएट खालाम गाबोननो लास्ट जागोन जोबथा फुंनि 9 रिंगासिम थागोन so लोगोफोर नोंथांमोना नाम्बारखौ नुखाबाय जानो हागौ अन्नानै नोंथांमोना बर'नि फिसा साननानै हरथारदो आरो भटखौहा मानो होनब्ला जोंनि बर'नि सासे सानै दावगानायानो जोंनि हारिनि दावगानाय नङा होमबा लोगोफोर उमुक जागोन तुमुक जागोन होननानै मानसिफ्रा बोरै बायदिसिना होनोना बेबायदि दासानसै मानो होनोब्ला बेबो बर'निनो फिसा उनाव देरनानै मा जागोन बेखौ जों रावबो बुंनो हाया मोजां जागोन गाज्रि दासान्दि जोङो खिन्थु भटखौ हरनांगोन मानो होनबा जों जोंनि हारिनि मान लाखिनोबा जोंनि गावनि सेल्फिसखौ नायालासिनो जोंनि गासैनि हारिनि सेल्फिसखौ जों नायनांगोन फारसेथिंहाय लोगोफोर बिराद दुखुनांथाव बाथ्रा एसामिस चेनेलाव माने जोंनि Nobojit नार्जारी फंबायनि नाम्बारखौ माने रं देखायना होदों माने बिदि प्रतिदिन टाइम नामा होनना बुङो आरो सासे आसामनो कन्टेस्टेन्ट दंबोयो सानैयानो दङ आपन पेगु आरो आर्टिस्ट्रि होननाय स' माने बे आर्टिस्ट्रि होननाय उन्दै गथ'सानि जिथुबा नाम्बार भट हरनाय नाम्बार बे नाम्बारखौ माने बिसोर माने गोरोन्थि खालामदों सोलाय सोलु खालामना होदों आरो जोंनि Nobojit नार्जारी फंबायनि दारबिन्दो स' लोगोफोर नोंथांमोना नाम्बारखौ मोजाङै गोसोआव लाखि दय स्क्रिनाव होनाय बेसो आसोल नाम्बार बे लास्टआव 40 थानाया बिनि नाम्बार नङा अन्नानै प्लिज नोंथांमोना मोजाङै माने भटखौ हरबानो जाबाय आरो लोगोफोर आंहा बारा बुंनांगौ गैला लोगोसे नोंथांमोना आंनि ब्लगखौ एसे नायलांदों मानो होनब्ला लोगोफोर दहाय फुङाव माने बेलासे आरो आङो ना गुरदोंमोन आं बे जायगायाव फैनाया बारा गोबाव जायाखै 1 month जाबाय आरो बारा सिनायगैयानो जायाखै आरो नैबे एसे टाउन खाथि बायदियानो जायो बारा गामि भितरद्रायबो नङा गामि भितरबा खोथा गैयामोन थेवब्लाबो आं लाजिनायखौ गारनानै लोगोफोर ट्रेक्टर एवनायखौ नुबाय नालाय बिराद ना मोननाय नुनानै आङो नाखौ गुरहैनायसै आरो स' नोंथांमोननो नाखौ एसे देखायनो सानबाय आरो माबायदि मोनखौ नायलांदो बिदिब्ला लेट्स गो ना हिक्का मोनबाय नायलाय लोगोफोर अबस्था गैया ओमफ्राय नोंथांमोनाथ' नाखौ नुवाखै नाखौ देखायनोसै आङो ओंखायनो नाया एकदम समायना ना आंनिया येस हेयु सुवादोंसो लोगोफोर दा आङो गुरबाय दे बेलेग जायगायाव खननै नाखौ लोगोफोर आं मोनसाबदों ओमफ्राय लोगोफोर नाया दंबावसोयोमोन नाथाय मेंनायखाय आं बारा गुरबाय थादियासै हारसिंनो बोरैबा जायो होननानै नै नायदो आरो लोगोफोर माखासेखौ दोनदों आङो माने सान्दुङाव होदों ओमफ्रायनो थोरि ना गोरि ना ओमफ्राय आरो आं खावै ना मोन्दोंमोन ना बेखौ होदों एसे गुन्दै जादों ओंखायनो होया बेथिंगालै आंहा फिसा नाखौ फ्राय बानायदों दा आं माने एसे दैखौनो बुरजा होदों मानो होनब्ला आं सुप बिराद मोजां मोनो होननानै सुप एसे लोगोफोर दा जानाय मोनसेया नाखौ एसे दोनदों आं फ्रायखौ बोराय आरो खुदा जाबायबो आङो दा नै सुपा नानि बोथिया ना गोरि नानि सुप दा गोथावनो जानोसै आं दा लोगोफोर नोंथांमोननो बारा देखाबाय थालिया आङो जानायखौ
स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय थेंक इउ बाय बाय